हामलायनाय जासिग्रोबाय। दा नोंसोरखौ लेंहरनायनि खार'नानो जाबाय, जोंहा टुरिजिमनिफ्राय फुड क्राफ्ट इनस्टिटिउटआव जोङो ओरैनो आगोलनिफ्राय 2 बोसोर हरखाबाय, 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोर आरो 2 बोसोराव 20 जन 20 जन खरि 40 जन ओंखारबाय बिसोरो। दा 40 जना गासिबो मथा मथि बिसोर एंगेजाव दंजोबो। दा ओमफ्राय नैबे थार्ड बेचआ ओंखारबोआखै, ओमफ्राय नै फर्थ बेचआ थांगासिनो। जोंना हाग्रामा महिलारि सारा बेखौ बारायनांगौ होननानै 40 जन खालामफिनदोंमोन, खिन्थु जोङो खस्थ' मोनस्लाबासै। जोङो दा 35 जन जाबाय। 35 जनखौ जों दाखालि इन्टारभिउ लानाय जाबाय। इन्टारभिउ लानानै दा जोङो टटेला 59 नि। 59नि गेजेराव जों 35 सेलेक्ट खालामबाय। दा बिसोर 3 थारिखआव जयेन लाहैसिगोन। एक बोसोर कर्स, ओमफ्राय 6 मास हिसाबै ट्रेनिं हिसाबै मावबोनांगोन आरो बेवहाय। ओमफ्राय बेहाय जोंनि टटेल स्टुडेन्ट बा 35 जननि गेजेराव क'क्राझारनिफ्राय 7 जन दङ, चिरांनिफ्राय 9 जन, बाक्सानिफ्राय 5, तामुलपुरनिफ्राय 2 आरो उदालगुरिनिफ्राय 12 जन। ओमफ्राय बेहाय मोनबा केटेगरिनि दं आरो बेहाय बे माबाया कर्सआ। मोनसेया जाबाय फ्रन्ट अफिस, हाउस किपिं दङ। फ्रन्ट अफिसाव दङ 2, हाउस किपिंआव 6 जन, फुड बेकारिस दङ बेहाय 11 जन, फुड प्रडाक्सनाव 8 जन आरो बेकारियाव 8 जन, गासै 35 आरो दा बिसोर 35 3 थारिखआव थांसिगोन आगस्टआव। ओमफ्राय जोङो दा बिसोरनि थांनाय खरसनिफ्राय आराम्भ खालामनानै थांनायावनो जों 2000 2,000 हरनानै बिसोरनि थानाय, जानाय, फरायनाय गासिबो जोङो बिटिसिनिफ्रायनो जों बेखौ होजोबनाय जागोन आरो दा बे आसा खालामदों जाहाथे कर्सखौ मोजां मोजां फरायनानै फैथोंसै बिसोरो। सार, आगोलनि जे पास आउट जानानै फैनाय बिसोरनि प्लेसमेन्टआ माबायदि आरो बबेबायदि दा मावनानै दं एसिभमेन्ट? दाथ' कमप्लिट प्लेसमेन्टआथ' जाजोब्बाय टटेलि, रावबो सासेबो ओरैनो गैया जाहैदों। खिन्थु सोर अबाव दं बिनि डाटाया आंनाव गैया। थागोन, जोंना सिक्सटि साइडआव थागोन। मथा मथि एंगेजमेन्टआव दंजोबो आरो बिसोरो। दा बेखायनो फैनांगौ, जाहाथे नेक्स्ट लाबावगोन नालाय जों बोसोरै बोसोरै बेखौ कन्टिनिउ खालामफिन। जा चिफ सारा, हाग्रामा सारा कन्टिनिउ खालामफिनदों, दा बेखौ जों कन्टिनिउ खालामलांगोन, जाहाथे नेक्स्टआव सोरबाफोर गोसो जाबा एप्लाइ खालामनो हागोन नेक्स्ट। धन्यबाद।